नै ओंखारहां जाबाय हनै हनै ओरैलाय दाहाय दल' थारा है दल' थालै ओंखारथोंसै बेलाय नै ओइ ओंखारथों दल' था औ थांथों र' ओइ राव दाहो नै हानजा नायदो नै आयै नै खाबाय एलाय नै मैदेरा नै आयै नायदो लोगोफोर नै नायदो नै हाबफिनबाय नै मावलां औ थांथों र' ओइ राव दाहो नै हानजा नायदो नै आयै नै खाबाय एलाय नै मैदेरा नै आयै नायदो लोगोफोर नै नायदो नै हाबफिनबाय नै मावलांफिनबाय नै ओइ दंबावथ' मैदेरा दंबाव बै माखासे दंबाव बे माब्रैना एसेबांल'सो थाबोबावबायथ' है बाव 11था गैयाना मैदेरनि खि आरोना इयो लाय बिदिनो नै आयै ओरैबायदि थालिरखौ ओरैबायदि धंस' खालामबाय नै लोगोफोर नै बेबायदिनो 11था गाहाम मैदेरनि खोथा नै खिया नै बेबायदिनो आरोना नै जासे जानानै बेयाव खिलांदों नै ओमफ्राय दा लोगोसे नै एकदमबारे धंस' थालिरना ओरैबायदि फिथाइ थाइबायमोन दा फिथाइ थाइजोबबायमोन नै मैदेर बे थालिरा नै दा बेखौनो मैदेरा एकदमबारे सिफायलांजोब्बाय आरोना नै